Hungkaham joto taku bukuk songno tini hungkusang jorao ani joto Facebook circle ni friends tongnai rokbai kisa kok share khailena hnai Facebook page o phaimani takuktei bukuk sang ang norongni thani kok kaisa share khainai noro kokno kubuida kubuia kisa rwgui naini ang thung ang sana naimani khe obose जों राजनीति खालायलायो ठीक न जों तामनि बागै राजनीति खायनाय साबनि बागै खायनाय बाहायके खायनाय अथवा जों राजनीति तामो जों तामनि बागै बनो खायदाय आ ककनि रिप्लाय रखिसे सिना नां आवनि बागै नां साना नायमाने जे दलनो लीड खायनाय बनो जों लीडर होनो खरकसा जेकुनु दलनिनो लीड खायनाय दङ बनो लीडर ताई बाकी जे तंनाय बरखे वर्कर्स कलायो आरनि बिसिं सेंट्रल वर्कर डिविजनल वर्कर सब डिविजनल वर्कर लोकल अथवा प्राइमरी वर्कर ग्रास लेवल जेटा तो जोंखाय ग्रास लेवल नि वर्कर नबो नेता न हलाय जाओ सब डिविजन लेवल नि वर्कर नबो नेता न हलाय जाओ इनके डिविजन लेवल नि वर्कर नबो नेता न हलाय जाओ सेंट्रल लेवल नि वर्कर के तो तै कक न क्रिकेट तो बरक तो सिन बागै नेता कतर नंगलाय दंखा उंजागै दङ बरकबो जों पाब्लिक बाबो हानि मा होनो तो एक्चुअली जेकुनु दल लीडर खाय खरकसासे लीड खायनाय हिनिसि बनो लीडर होनदला किन्तु तै बाकी जे तंनाय 40 जन तंगै मानो 50 जन तंगै मानो 100 जन तंगै मानो अब कोन आसे जाया किन्तु लीडर के खरकसानो जे लीड खायनाय बिनि कक मते दल चलियो बिनि कक मते दल सामुं खायो किन्तु प्लानिंग प्रोजेक्ट इम्प्लीमेंटिंग आबो बेलाय ककतर नों जेकुनु दलनि लीडर हिसाबै लीड खायमाननाय किन्तु प्लानिंग खायनानि आसे कलाया आ प्लानिंग न बास्तबायन खायनाबो आसे कलाया बाहायके खालायनाय आ मेथड जों सिना नांगौ तामनि बागै खालायनाय साबनि बागै खालायनाय अथवा जों तामो खालायके जिनि बागै काहामंनाय आमो हाय गोबां प्लानिंग दङ अ प्लानिंग हंके राजनीति फायांगै मानो केबो बेकारङै मानो केबो चाकरी खालाय मानो केबो व्यवसा खालाय मानो आबो बेपारिया केबो बा क्वालिफिकेशन कमङै मानो आमनि बागै आं साना नायो बुद्धिजीवी बाय शिक्षित एक जिनिसिया शिक्षित जों मानिके थियोरीगत शिक्षित न जों शिक्षित हलाय तंलाय जाओ किन्तु थियोरी साराबो गुणगत शिक्षित ज्ञान गोनांनि जे ज्ञाननि जे शिक्षा बबो शिक्षित न बहयतो थियोरीनि सार्टिफिकेट गैयैङै मानो आरो बिसिन इंटेलेक्चुअल माने जेटा बुद्धिजीवी बुद्धि गोनां बाहायके तामुं खायके तामुं अंनाय ब परिस्थिति ओ तामु खालायना दरकार तामु खालायके आंखाय चिनि काहामंनाय बाहायके खालायनाय आ जे बुद्धि खलनाय ओलो तामुं फायनाय
agi tamungkha ka agini no wansugi hangkai to ulni no planning na harmaya bo jagao dera bukha bo furu dera bukha bo samungo dera bukha abono nung sina nangnai aboni porese bwskangni bagui nung planning na harmannai hinkhe tabuk kok hingke haisi जों राजनीति खालायना फानो बाहायखि खालायनाय खालाया तामु खालायनाय खालाया आ जे प्लेनिंग ना हानानि बागै जों गोबांमा इंटेलेक्चुअल रंनि थानि सुबासु नाना नाङो आंनि लाइफआव কোনো এক সময় आं একটা সময় लेफ्ट फ्रन्ट सापर्ट खाइ फाइखा आ जागायाव तङै आं अनेक बिसिङाव हाबका जोंनि लेफ्ट फ्रन्टनि टप लिडारनि बुमुं आप्रियत नरक जतन सिव कमरेड निरपेन चक्रवर्ती बन बुजतन ट्रिपल एम ए पास नि सिव ब तीनटा सब्जेक्ट ऑनर्स नावै 3 बार मास्टर डिग्री नावमान बागै बन ट्रिपल एम ए हनका ब राजनीति खाइतेनि बिनि एजुकेटेड ब ठीक किन्तु ब राजनीति वो पुइला जे कोनो अधिवेशन नि सिगां पानंथुं ब सुजुग मांखायनो ब आबनो तैमांसे बाबि दंमाबा तामखायनाय खाया गोबांमा इंटेलेक्चुअल रंनो रिंगै ब बुद्धि खलो এই परिस्थितियाव जों तामखायनाय अथवा बस्कांगो जों तामखायखे जेनेबा गाहाम ओंनाय आबरंनो तैयै ब बुद्धि खलो आइ इंटेलेक्चुअल रक बा बुद्धिजीवी रक बन बुद्धिरु आबनि परे आबनो बसुक जराते लिगेल तलांनाय बसुक जराते आइन परिणत खालायमान आबनो आइन परिणत खायनायनि बागै ब लयार रक बे आसुगो एडवोकेट रक बे आसुगो एरपरे ब आबनो इमप्लिमेंट खायना थांटानि तुमुं कोनो रकम घाट प्रतिघात अथवा क्रिया प्रतिक्रिया सपायके आबनो बाहायके टेकेल रनाय अथवा कोनो घाट प्रतिघात बा प्रतिक्रिया सपाया जात आसामुं बाहायके खायनाय आबर बेबनो इंटेलेक्चुअल रबे खलैना रजाक आबनो तुमुं घाट प्रतिघात बा प्रतिक्रिया फायके परिस्थिति तुमुं जुदाङै थांखाय तुंफ्लाय थांखाय आ जराव जों ताम खालायनाय आबनो तैब आईपीएस ऑफिसर टीपीएस ऑफिसर रबाय आसुगै बरंनो जाय खे बुजगिरिवो बंनि इन फ्यूचरनि सामुं जानानि बागै नरकनि सुबासो आं अबश्य नांगौ अजागाव नरक अबाहायके सामुं माखायनाय हनि बुद्धि खलै सामुं खायो हेंके आं साना नायमोन अबसे जों गला साबो बायजागबा दै खकनायनो गला बायजागौ सामुं खायनायनो गोसा जाजागौ जों जे सामुं खायनाय बुल ओङैनो मानो सामुं खायो हनैनो बुल बंगो संशोधन बन खायो सामुं ब जाफानो जायाफानो बरगनो खायो आबनि बागै सामुं खायनाय रंनो जों जिकन खाय नुकनानि क गया कायसा चबानि सेंकाराखनो जों जिकन खाय नुकनानि क गया जों कतर गाहाम बंनि जे चबानि ककनो जों बलायना दरकार आबनि बागैनो आं साना नायमाखाय हायसि बरक जे बुद्धिजीवी रक न तुई बरनि दफा रक पलिटिकल प्लेनिंग खलमा हाय चिनी दफा रक निबो आबहाय पलिटिकल प्लेनिंग नाहारै बुद्धिजीवी रक बे आसुक लायै खालायका हंखाय उलनि बागै बेलाय काहामंनाय नि वानसुगो आ जागाव आं आशा खायो जों जे त्रिपुरा हानि बसारक केबो उसलुवान हनै आं वानसुगिया आशा खायो जतन सुबावान हनै एके जुबानाबो दरकार कारण जे खालायनाय रक सामुं टांनाय रक जे टाङै दंमातो जिनि दफानि बागै बंशनि बागै बा दफानि बागै सामुं गाहाम खायतेनि केबो उसलुना कगिया हनै आं खासंगो आबनि बागैना आं कयना मुसुङो जेकुनु सामुं खायनायनि थांखाय किसा बुद्धि गोरों अथवा एलेम गोरों रकबाय
asuglaye buddhi kholai na haka hangkai u je leader a concept no kaham kai bujiwi na hangkai bo dol no tui je samung khaimani abo kono dina unsuccess ngan ne ang wansugya hingke asamung obossoi chanai chakha hangkai no chinibo kaham mungnai hini khakao aboni bagui ang takhok bukhok chongno jekono byakti phanangthung jekono central worker phanangthung jekono leader phanangthung abo haike samung khainangthung tei khayana hini khakaoi wansugui naharui ang tinini kisa kok samani no norokbai oro share khai orono mothaknai joto chajagui tongkhai othoba chajagyangui tongkha hingkhe kisa jotono comments khai sanangthung jotono hambai phungkha.